खुलुमबाय आं प्रिया नार्जारी गिबियावनो बर'रादाब नायगिरि गासिबो रायजो जा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै फैबावलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बर'नि जारिमिन हारिमु आसार खान्थिजों गोथौ सोमोन्दो गोनां बर'नि गुबै धोरोमानो जाबाय बाथौ धोरोम। मैया बाथौ धोरोमनि गोथार सानाव दाब दाब जायगायाव बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोब्बा लाखिनानै मैया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो क'क्राझाराव दावबायफैनानै बाथौ फुजा खालामनायजों लोगोसे क'क्राझार हरिनागुरियाव बिटिआर सोरखारनि गोदानै लुफुंनाय एमसिएलए हस्टेलखौ बेखेवनानै होयो आरो बेनि अनगायैबो फैगौ सेप्तेम्बर दानाव बिटिसिनि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन होननानै फोरमायथियो बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। गुवाहाटी नोगोराव खास्रि बिस्रि जिउ गोमानांनाय जन्मेश्वरी बसुमतारीनि गोथै देहाखौ मैया गोबां दुखुनि गेजेरजों जोबथा बिदाय होबाय। नाथाय जन्मेश्वरी बसुमतारीनि नखर आरो धेमाजि जिल्लानि माहारियारि आफादफोराबो बेबादि हरखाबै सोमोनांथावै जिउ खहा जानायखौ गनायनानै लानो हायाखै। धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि 3 नं महनपुर गामिनि राजु बसुमतारीनि फिसाजो जन्मेश्वरी बसुमतारीनि थार बिजिरनाय नागिरनानै धेमाजि जिल्ला बर' फरायसा आफाद आबोब आरो खौसेथि बर' सुबुं आफादआ खौरां मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों। बेजों लोगोसेनो थाबैनो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनो थाखाय खावलायदों नङाब्ला गोख्रों सोमावसारगोन होननानै दाबि दैखांदों धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिरण्य सरगारि बिथांमोना। धिंनि पुलिस बिफाना 4 साइबार गें हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरा जादों धिंनि धबगुरिनि बुबुल आहमेद, धेकियाजुलिनि इकबाल आहमेद, लखिमपुरनि प्रबिन बरी, देबजित भुया आरो बेजों लोगोसेनो बिसोर 4निफ्राय गंस्नि मबाइल फन आरो AA07P2250 नम्बरनि गंसे साखा खब्रै गारिबो बोखांनो हादों। 2025 मायथाइयावनो बर' कसारी अनसाइ गाव हायुङारि खुंथाइनि बिसायख'थिखौ खुंनाय जागोन। बे खोथाखौ फोसावदों सोलोंथाइनि मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा मैया जानानै थांनाय धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बर' कसारी अनसाइ गाव हायुङारि खुंथाइनि मावखुलि मोखाङाव खुंफुंनाय मोनसे सावरायमेलाव बाहागो लानानै बे खोथाखौ फोरमायथियो। बिथाङा फोरमायथिबावदों दि बर' बिजोंनि थाखाय बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनो आलादा रोखोमै फोरोंगिरि थिसनथाइ आनजाद खुंगोन आरो बिटिआरनि बायजोनि बर' मिडियाम फरायसालिमाफोरखौ फैगौ समनि बाजेटआव सोसननानै सोरखारि खालामनायनि थांखि लागोन होननानै फोरमायथियो बिथां रनज पेगुआ। बिथांजों लोगोसेनो जनाइनि एमएलए भुबन पेगु, बर' कसारी अनसाइ गाव हायुङारि खुंथाइनि मासिगिरि अनिल बसुमतारी, गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारी, लेङाइ मासिगिरि सृजन बसुमतारीजों लोगोसे गासै मावफुं सोद्रोमा दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो गोबां बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सोरजिला औवारी आरो गोबां गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लाफादों। गान्दाजों गाग्लोबजानानै फिन सासे सुबुंनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला फुंनि समाव बेरायनो थांनाय समावनो बिक्रम लहा मुंनि सासे सुबुंखौ गाग्लोबो काजिरङा हाग्रामानि गान्दाया। गोब्राबै जोखोम जानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय कमलागिरि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोन नाथाय देहा फाहामसालियावनो रुंसारि जायो। काजिरङानि हाथिखुली हालथिबारियाव फुंनि समाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बनरगाव बियाबाव बिपिएफनिफ्राय टिकेट मोननो थाखाय क'क्राझार जिल्ला बिपिएफनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिनि आखायाव आर'जलाइखौ गथायबाय बिथां जुबिराज बसुमतारीया। उदालगुरिनि भारत-भुटान सिमा ओनसोलाव हाग्रानि मैदेरा ओंखारबोनानै खनसेयैनो गंसे नखरखौ थेर-बेथेर सिलिंखार खालामनानै सिफायलांनायजों लोगोसे नखरनि 2 सुबुंखौबो जोखोम खालामदों। मुङा अब्बु कर्माकार आरो लालमेघ कर्माकार। भारत-भुटान सिमानि डिमाकुसियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। दासिमनि रादाबा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।